एबार बाइक लानोसै र' आं बाइक लाबा नोंखौ थाबाय होला आयौ लोगो आयौ जा गोबाव जाबायमोन दिनैसो लोगो मोनदों अबेनिफ्राय थांबा नुजाफैनायखौ नोंलाय लोगो आङो जों कम्पानियाव खामानि मावहैबायमोन नालाय मैयासो फैदों आङो ए नोंहासो मालाय बुरजा खामायना लाबोनो हाथारबायदांहाय लोगो लाबोसाबबाय लोगो एसे गाबोन समैहानो स्कुटि गोदान लानो सानबायमोन आङो ओमफ्राय बेलाय सोरथो लोगो ए बियो आंनि हिर' लोगो मासेबां हेन्डसाम हिर' मोनखो नोंलाय लोगो अनजालि सना आं नोंखौ बिराद मोजां मोनो गोसो मोदोम जिउजों आइ लाभ इउ आंबो नोंखौ बिराद मोजां मोनो सना आइ लाभ इउ सना नोंनि महरा माने इसिबां समायना अनजालि सोर इसोरा नोंखौ इसिबां समायना दानानै हरा मिथिया आंखौ बयबो सेंग्राफ्रानो बिदिनो होनो मोजां मोनथारोनो आंखौ फसायलाजोबथारो साथामसो जाबाय आंनि थाखाय फाग्ला जानायानो बै सासेयाथ' दासिमबो लामा लामा थाबायबावोसो होनबा नोंना गोदो अयथासार गोसोथोनाय दंमोन नामा औ दंमोनथ' आरो लाजाबबाय थाथारोमोन आङो बयफ्रेन्ड थाखाबाबो आं बिराद साइसथारना ओंखायनो आंखौ सेंग्राफ्रा बयबो प्रप'ज खालामथारोमोन ए ओमफ्राय सेंग्राफ्रा नोंखौ दाबो प्रप'ज खालामो आरोखि औ खालामोथ' आरो नाथाय दा आङो एक्सेप्ट खालामला नों थाखानानै रावखौबो दा गोसोथोसै दे अनजालि सना आं नों आंखौ नागारलांबा दा आङो जौ लोंफेराबाबो जौ लोंग्रा जागोन आरो बिरि थांखु सिगारेट सोबफेरा जाफेराब्लाबो जाग्रा सोबग्रा जागोन आङो आं सहायनो हाथारनाय नङा नोंनि अनगा अनजालि जागोन दे अनजालु नों जेबो जिंगा दासि नोंल' आंनि लुबैनाय मानिखौ सुफुंनो नाजा ओमफ्राय नों मा लुबैयो अनजालि आंनि लुबैनाया औ आंथ' सिगांनि बयफ्रेन्डफोरनाव दख'ना फास्रा दाबियोमोन ओमफ्राय दा नोंनिफ्राय सना माला मोननो लुगैयो माने आं नोंजोंनो हाबा जाथारगोननि खोथा नालाय ओमफ्राय बे सना मालाया बाजाराव 20 थाखा 30 थाखानि फाननाय ना अरिजिनेल थै आं 20 थाखा 30 थाखानियाव गाना आंना नैबेनो 40,000नि आयौ हिन्जावआलाय डेन्जारसो जागोन नामालै बेबायदि हिन्जावखौ सामलायनांगौ साधारन नङालै मा जाखो मा साननाय नङा माबा सानदों ओमफ्राय बे अरिजिनेल सनाया बेसे लायोथाय थायो बिदिनो 1.5 लाख 2.5 लाख मेरला दाम गोसा गोसानि दङ आं दाख्लैसो सना फसायबोदोंमोन 1,60,000नि फैसा गैयिनि लाबोनो हायासै ओमफ्राय आंहा नोंखौसो जि गोसोखांबाय थादों नोंखौ लिंनानैसो बायनोसै सानलायबायमोन आङो ओइ मा जाबाय थाखो लोगो थाथ'दो दे जोंहा बेलेगाव खामानि दङ बे मेगना सासेबो सिखारनो हाया मालाबा बे मेगनखौ एख्ल'सिगोनसो आङो दहाय आंनि लोगोखौ माने देग'खौ नायबाय थाया नोंलाय माबा जाजाग्रा बुस्थु थां माथांनो नायनो मोना आरोखि माबा नायबाबो दाय जायो गावनि लोगोखाय नायबाय गोदाव सोरावहा आंखौ सिप्पा गोसा थुबाय मा लोगोखाय बेलाय मा लोगोखाय नायनायानो फसायनाय इंगलजों नायखाथारबाय गोसोथोखाथारदोंमोन बियो आंनि लोगोखौ गोसोथोयो नामाब्रा जाम्बि जाम्बिनो नों थाखानानै खि नों गैयाब्लासोमोन गोसोथोजागौमोन हो गोसोथोजागौमोन आयै माबायदि मानसि नोंलाय आंनि लोगोखौ फसायखाथारोमोन बियो गोसोथोयो नामाब्रा जाम्बि जाम्बिनो
आंनालाय नोंसो दा जिखुनु जाया नोंना लोगोआ अयथासार साइसमोनलै सुमुथि हो साइज होनबावदों नोङो साइज होनबावदों हैद माइथ' गोसो सोबालाबायखोब्रा आंखौलाय एबार गोथाव मोनबायना गोसोनायनि फिथाइखौ सिख्ला थादों नुदोंना हाया नोंखौ र' मोनबावगोन ओइ थांलै थां नांजाया आंथ' दाख्लै सुबुंथिनिफ्राय गावनि लोगोनि नाम्बारखौ खावनानै लाबायलै खनसे नामाब्रा हैद लासिंसिं जागोनलै आयै अयथासार साइसब्रा बेखौ मोनसनबायनांगौबा साला सुमुथिखौ फिउ जोगारहरगोनलां हैद खनसे नामाब्रा लासिंसिं जागोन नामालै लाजिना लाब गैयालै नांबायलै बेबा सोर नाम्बार गोदान जालायखो हेल' औ हेलौ औ आं माबा दाख्लै लोगो मोननाया सुमुथिनि माबाया ए ओमफ्राय माबा खबरमोन नामा खबर माने आं नोंखौ गोसोखांनानैसो हरदोंमोन थानो हायैनि माबा मोनायाव उन्दुनायाव बोरैबा खेंखेंसो गोसोखांबाय थादों ओंखायनो हरदोंमोन आङो आंबो दाख्लै नुनायावनो एसे बोरैबा मोनखादोंमोन ओमफ्राय लोगोनि ना माथो खालामनो ए बिदिबालाय गाबोन सानजों लोगो हमलायनानै गोसोनि खोथाफोरखौ एसे स्रा फोरमायलायनोसै गोसोआवहाय दाउट थानायफोरखौ क्लियार खालामसैब्रा ओमफ्राय सानैजों लोगो हमलायनायखौ नुबा लोगोआ रागा जोङानो बे दोद बाद हो बेखौ नांजानो नाङा नोङो खामानि गैयालै बियो बेखारसो नांगौबाल' खबर लायो आंखौ एकदम उदायथारा मानसियानो आं लाथारामोन बिखौ गावनो आंजों बाजाब हायजाब खालामबाय थायोमोन सिगां कलेज फरायबा ओमफ्राय दाबो आं बेलेगखौ लानो सानो गावनो गाहाम मोनलाना बेलेगखौ ओंखायनो आंखौथ' मेरला सिख्लाफ्रा प्रप'ज खालामखायो नालाय फसायनायालाय आंबो फसायदोंमोन नोंखौ नुजेननायावनो जा मोजां नुखादोंमोन आं नोंखौ हिंसानथार गावहा होनबालाय माथो गाबोन फैदो सानैजों गोसोनि खोथाफोरखौ स्रा स्रि खालामजोबखानोसै नांजाबाय थानाङालै मालाय मानसिखौ लोगोबाबो जेबो नङा दानि जुगाव बे फाग्लिया आंनिफ्राय अनेक गानग्रा जोमग्रा फैसा थाखा देख्ल'बाय थायोमोन ओंखायनो मानसिखौनो बायो आङो फैसायानो गैलायलाङा आंहा खालि फैसा थाखा बिहरनायल' जानाय लोंनायखौथ' बुंनो नांला अयथासार जानायल' बियो ओंखायनो बाबाय आङो बेजों थाबाय थानो बेबायदि हिनजाव लानांगौबाथाय लससो जागोन आंहा है आंनो मोजां मोननायनिफ्राय गानग्रा जोमग्रा थाखा फैसा जेबो नाङा खालि अननायल' नांगौ आंनो अननायखौलाय माथो होनो आं अनखायो सुमुथिखौबो आङो बिराद अनोमोनथ' मानसिया जासुलिना ओंखायनो बायो आङो आरो अयथासार रागाबो खरा बियो नों बायदि अनसुलि नङा गावदांदां नङा जेबो जिंगासिनाङा गिनाङा नों गाबोन फैदोल' सानजों लोगो हमनोसै जागोन दे गाबोन लोगो हमलायसै होमबा ना औ दे फैथार जेबो जिंगासिनाङा आं गाबोन कल खालामगोन बेखौ जेबो जिंगासिनाङा गिनो नाङा आं दं औ दे होमबा अनजालि दोनथ'नोसै औ जाथारबायलै बे समावनो बिखौ बरायना लाथारनांसिगोन
बे सुमुथि रागा खरा हिन्जावखौ नांबाय थायो आंनो लाथों बियो सोरखौ लायो आंहा बेखौ लाइन लानो मोनबानो जाथारसिगोनलै लोगोनि गोसोथोनायखौलाय बोरै लानांगौ दे आंलाय है बाद हो लोगो थोगो मोनबानो जाबाय आंहा ओमफ्राय नों आंनि नाम्बारखौ मोननानै बोरै फन खालामनाय आङो माबा दाख्लैयो बे सुमुथिनि मबाइलखौ लाथ'दोंमोन आङो चेक खालामनानै गावखिनो होनना थांनायाव बेयावनो बिराज दाबायदियाव आङो बेलेग हौवा लानानै ब्लड खारलांबायलायनो नों मा खालामगोन नों बेलेग हौवाजों खारलाङोब्ला आंहालाय माथो सिन्था आंहा गोदान लानोसै आरो गोदान लानो नोङो गोदान लायाबालाय आंहालाय माथो खालामनांगौ होमबा आंहा ओरैनो हिन्जाव लायालासिनो जिजाबालानो जानानै थानांगौ आरोखि दाबायदियाव सिख्ला गोदान गोसोथोयोब्ला आंजों दा जाबादि गुलि गुलि बै सिख्लाजोंबो बेबायदिनो गुलि गुलि जागोन लानो मोना नोङो लानो मोना रावखौबो आंनि अनगा लानो मोना लायालै लाया नोंबो लानो मोना जागोन बिराज सनालाय नोंबो लानो मोना बिराज थाथ' दे आंखौ जाखिनिसो ओंखारलाबायबाय नों मबाइला लाथ' जानला मोनलालै बियो जेराव थाङो बेयावनो सिनो ओंखारनाय आस ओंखारनायल' बेनावथ' दाख्लैनि सिख्ला नाम्बारखौ मोनगोनलै बेनाव नाम्बारखौ लानानै बेखौ हरनांसिगोन प्रफाइल दंलायबावोसो दाबो जाया नामाब्रा ओमफ्राय फैद' फाग्लाया जि बुद्धिखौ रोङाय नोङो फाख्राख्रानो माथो बेलाय आं गावनाव मोजां बिबा बियो आंखौ बुबावगौसोमोन ओरैनोबा रागाया देन्जारथार बेना बुनायल' मिथिगौ दाख्लैबो बैयाव जों सानैजों लोगो मोनलायबा नायलायबा आंखौ लाबोनानै सोबाथों बियो जा गोसानो मानसिखौनो बाखाबायसोमोन आङो नागारनोसो गोसो जाखाबायमोन आङो नागारखागोन आङो लासैनो नागारलांगोन नाङालै आंनो इसिबां रागा खरा हिन्जावखौ ओमफ्राय नों आंखौ बोरै लानो हानांगौ दे नोंना हिन्जावानो आंजोंसो लोगोथार थोद जाम्बि बेफोरखौ खर' सायो नामा दानि जुगाव असे लोगोब्लाबो बेफोराव जेबो फाराग गैया मालाय बेलेगफोरना बिब' बिनानाव गोसथोलायनायखौनो सेलायलायो आरो नोंसिनालाय मालाय सोबाव जेबो जिंगासो नाङा अब्लाबोहाय आं बिदि लोगोनि गोसोनाखौ सेफेराखैमोन नोंसो फार्स्ट टाइम जागोन थोद जाम्बि बेफोरखौ खर' सानाङा आं नोंखौ अयथासार फसायखाबाय आं दाख्लै नोंखौ नुजेननायनिफ्रायनो बोरैबा जारला जोबखादां आंहा आंनि महरखौ साइजखौनो नुवा ओमफ्राय नोंहा बोरै साइज नुयो दे आंखौ नोंलाय बोरै नोंनि महरखौ साइज नुनांगौ जाखो मालायासो नुयो दा आं बोरैबा ख्रिं गिनालाङोहाय नोंनि हिन्जावखौ बोरैबा रागा खराथार दै जाम्बि बेखौनो गियो नामा थेमफ्रिफ्रिनो नोंना मोदोम दंबावसो नोंसोर सानैजों बुलायबा नोंजों हानाय नंबावासो बियो नै बेनो हरदों अमा आङो हरबाय थायो आंनाव डिस्टार्ब खालामबाय थायो गाहा बेलेग सेंग्रा गोसोथोनो हाया नालाय ओंखायनो आंनाव हरबाय थायो आंखौ नागारजानो बायो ओमफ्राय आंखौ मेरला सिख्लाफ्रा फसायो प्रप'ज खालामो आंसो फसायद्लाबाया ओमफ्राय नोंखौ बोरैबा
आङो फसायद्लाजोबदों आरो गोसो जाबालाय आं नोंनि हिन्जावखौ बोगथिंनो हायो नाथाय अननाय फैयो लोगोखाय बावहायसो रायलायनो लागासिनो बिसोरो बे फाग्लिनि महराव गोजामारबाय बियो बे फाग्लियाबो गावनि असे लोगोनि गोसोनायजोंनो बोरै सेरे हाखो बिलाय नागारथारा आं बेखौ दिनै हाय मा खालामदों नोंसोरलाय बहायलाय मा खालामदों होनदों माबा गरमखाय बेरायफैदों बेखौनो खोन्थानो लाजिबाय मालानिफ्राय होनदों दहायनिफ्रायसो लोगो बारा गोबावनिफ्राय नङा औ दहायनिफ्रायसो दहायनिफ्राय आयौ एफा इमारजेन्सि आयौ बेसे नाम्बारथाय बे सेन्देला 39 बोरो बबाव सोबा जाथावथाव नायनो आं नै बेनो आं नङाहाय फोथायजामारा असे लोगोबाबो गोसोनि बेलायाव नंमारगौ